खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो बरायनाय जाबाय। दिनै आं आंनि बाबाखौ लानानै दोंसे खन्थाइ सुजुदों। खन्थाइनि मुं बाबा। फैदो बिदिब्ला जों दानिया बयबो बेसेन गोसा समखौ दान्दिसे होलायनानै खोनासंलांदिनि। बाबा, नोंनोथ' आंनि जिउनि बयनिख्रुइबो गोहो गोनां सासे सुबुङा। नोंनि फाफ्लियाव गाखोनानैनो खुद्रिदोंमोन आं सानख'हायै रागाफोरखौ लाना। नोंनि बुरखायनायफ्रा दासिमबो आंनि गोसोआव सोमजिहोयो गोथार अननाय। बाबा, नोंनि अननायखौ मोननो थाखायनोथ' खालामदोंमोन आं उन्दै समनि बै फिसा फिसा गोरोन्थिफोरखौ। नों गोमाबोबाय। नोंनि जिउनि गासै सुखुआ खालि नखरनि गासैनिबो खुसिनि थाखायसो। नों हारसिंनो सहायदों गासै दुखु जारला, गावनि फारसे सानाखै। थेवब्लाबो जोंनो नों बाथ्रा फंसेबो फोरमायाखै। नों खनसेबो बुंफेराखै, आइ, नोंनो देग्लाय फुजानि जरासे सि होनो हाथ'नाय नंला, रांनि जोबोद आंखाल होननानै। बाबा, नोंहा जानो गोसोआव दङ बै समाव मोनाबिलि समाव नोंनि साइकेल सिगाङाव जिरायना खाथिनि बाजाराव थांदोंमोन। हर खोमसियाव आंखौ नों साइकेलाव फजना गावहा साइकेलखौ नारै नारै फैदोंमोन। माब्लाबा जोबोद गोसो जायो मिथिगौना, नोंनि साखाथियाव जिरायनानै गोजाम बै समनि गारबोनाय बाथ्राफोरखौ नोंजों रायज्लायनो। नखरनि बिबान आरो दुखुफोराखि नोंनो बेखिनि समखौ होगोन। बाबा, नोंनि आसिफोराव हमनानैनोथ' आगानसे आगाननै थाबायनो सोलोंदोंमोन आं। दिनै आं गाव हारसिं सोलिनो सोलोंबाय। नों फोरोंबोनाय गारां हांखो खौरां हांखो फोरोंबाय दं आं बाबा। जिउ दावहायाव मेंनाय गैया जेननाय गैयालासे। नों फोरोंबोनाय सल'बाथाफोराबो दिनै आंखौ जोबोद गोहो गोरा खालामदों। जिउ दावहायाव जुजि जुजि दिनै नों मेंग्रुनाय बाबा। थेवब्लाबो नों दिनै मिनिदों, मिनिनानैनो मेगनखौ मेसेबदों। मेगनजों लोगोसेनो नों गावखौबो गोख्रों खालामदों बाबा। नों आंनि गोहो जानानै थाबाय था अराय सम।